नभेम्बर दाननि गेजेरावनो बिसि लाइस्राम लादु सिंखौ बोखाराब्ला एबसुआ सोमावसारफिनगोन। जुदि राइट टाइमाव बिथांखौ रिमुभ खालामा जोंनि जे गणतान्त्रिक आन्दोलन बे कन्टिनिउ जाफिनगोन आं बे बाथ्राखौ स्पष्ट बुंबाय। बिसि लाइस्राम लादु सिंनि दाय मावनाया कमप्रमाइज खालामजाथाव नङा। बिथाङा जिहेतु दाय मावदों बिथाङा जिहेतु क्रिमिनेल अफेन्सआव गोलैदों बिनि थाखाय कोनो कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा। फिन आरोबाव बिसि लाइस्राम लादु सिंनि सायाव खुगा बेखेवदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिसि लाइस्राम लादु सिंखौ होखारथारनांगौनि थाखाय एबसुनि नारसिननाया दिनैसिमबो जोबाखै। सम बादियै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिसि लाइस्राम लादु सिंखौ बोखाराब्ला गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन सोमावसारनो थियारि एबसुआ। मख'नो गोनांदि बिसि लाइस्राम लादु सिंनि गेनाखान्थि हाबा मावनाया सोराङाव फैनाय लोगो लोगोनो बिसि लाइस्राम लादु सिंखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय होखारनांगौनि थाखाय सोमावसारदोंमोन एबसुआ। बेबादिनो एबसुनि गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन सोमावसारनायखौ नुनानै सोलिफु नभेम्बर दाननि गेजेरावनो बिसि लाइस्राम लादु सिंनि सायाव रायजो बेंगिरि गुलाबसान काटारिया बिथाङा एक्सन लानो खोथा होदोंमोन। बेखौनो खोथा होनाय बादि रायजो बेंगिरिखौ लाइस्राम लादु सिंनि सायाव थाबैनो एक्सन लाजानो लुबैदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। नाथाय बुंखानाय बादियै एक्सन लायाब्ला गणतान्त्रिक भाबै फिन आरोबाव गोख्रों सोमावसारफिनगोन होननानै खोथा होदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बे समाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि बुंनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना आबुङै खोनासं। बर' फरायसा आफादनि बानजायनाय आरो चिरां जिल्ला एबसुनि मददनि गेजेरजों दिनै बिजनि साब डिभिजननि सिङाव थानाय जोंनि एबसुनि बर' थुनलाइ आफादनि एक्स भलन्टियार फर्स आरो लोगोसेनो बारग' BLT बारग' NDB गासै बे लेभेलनि जिखिनि जोंनि थांनाय 30 बोसोरनि माने मोनथाम जि डिकेटआव जायफोरा आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदोंमोन, जायफोरा माहारिनि थाखाय सोमावसारदोंमोन आरो बे सोमावसारग्रा मैखोम जायफोर दैदेनगिरि आरो मावथि बिथांमोनखौ लानानै जोंनि जि साब डिभिजन लेभेल जि मोनसे बड' लिडारशिप जि कनक्लेभ बेयो सोलिगासिनो दङ। दिनै बिजनि साब डिभिजनाव बिजनि दख'रा एबसुआव जों सावरायदों आरो बे सावरायनायनि गुबै आयदाया जाबाय जे जोङो गोलाव सम सोमावसारबाय, मोनथाम एकर्ड मोनबाय। 2020 मायथाइनि जि एकर्ड बे एकर्डनि इमप्लिमेन्टेसना आथिखालाव मा अबस्थायाव दङ, बेसेबां इमप्लिमेन्ट जाखो आरो बेसेबां जाबावनांगौ दङ। इमप्लिमेन्टेसना सोलिगासिनो दङ खिन्थु जोङो स्ल' जादों होनना बुंदों आरो बेखौ लानानै भारत सरकार आसाम सरकारखौ जोङो स्ट्रंलि नारसिनगासिनो दङ। आरो मोनसे हारि आरो माने जौगानांगौनि थाखाय बड'फानि जि मोनसे मोन्थोरमोन गेरेमसा माहारि मास्टार रेसनि बाथ्रा बेखौ जोङो जुदि मोगथाङाव जाफुंसार होनांगौबा आरो जोंनि आल्टिमेट जि गल जि मोनसे जोंनि गुबै जि थांखि बै थांखिसिम सौहैनांगौनि थाखाय आरोबाव मा मावबावनांगौ दङ। आथिखालनि दैदेनगिरि आगुनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव मोनसे जोंनि गेजेराव शेयारिं अफ आइडियास जोंनि बुजिलायनाय आन्डारस्टेन्डिंखौ जोङो क्लियार खालामनानै माहारि दानायनि थाखाय जायफोरा मैखोमै रल लाबाय बिथांमोननिफ्राय जों सुबुरुन दिनै आजावदों। आरोबाव मा मावबावनांगौ दङ, बबे लामाजों मावलांनांगौ बिनि थाखाय दिनै जोङो बेयाव सावरायदों। गोबां माखासे चेलेन्जेस दङ। दिनै सान्थि परिबेस मोनबाय, मोनसे गोजोन गोरोबथा मोनबाय, खिन्थु चेलेन्जेस आरो मोगा मोगिया दाबो जोबाखै आरो गोबां फेक्टरा माहारिखौ दिनै इसिंजों बायजोजों दिनैसिमबो जोंखौ माने नासयनाय गादबनाय जोंखौ माने धंस' खालामनो नागिरनाय माखासे थासारिया टाइम टु टाइम जोंखौ जेब्लाबो आक्रमन खालामबोदों। दा बेखायनो हा हुनि रैखाथियानो होन, हारि हिसाबै थांना थानांगौनि बेलायाव दिनैनि राव थुनलाइनि बिथिङावनो होन आरो जोंनि सोलोंथाइखौ जौगाहोनांगौनि बेलायाव जिखिनि हाबा मावनांगौ दङ बे बिथिंफोरखौ हाबा मावलांनायाव जोंनि जायफोरो सोमावसारनायाव मैखोमै रल लादोंमोन बिथांमोना मा फिल खालामदों, बिथांमोननियाव मा साननाय दङ बेखौनो गुबैयै सावरायनायनि मोनसे एजेन्डा लानानै दिनै जों बेयाव थुबुर जादों। आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो खुनु कमप्रमाइज खालामा, खुनु आपस खालामा, जाय जेखि बुङा मानो बेजों जोङो माने लोब्बा गैया। बाथ्राया जाहैबाय जे एकर्ड मोनसे इमप्लिमेन्टेसना जेरैबायदि आन्दलन मोनसे साहस आरो मोनसे सुस्थ' परिबेसनि गेजेरजों डिसिसन आरो पलिसिखौ लानानै आवगायनांगौ जायो। एकर्ड इमप्लिमेन्टेसनाबो एखे लेभेलनि मोनसे माने दावहा
आरो बेखौ मोगथाङाव जाफुंसार होनायनि उनावसो हारि मोनसेनि एसपिरेसन हारिया लुबैनाय जिखिनि आसा बे मोगथाङाव जाफुंगोन दा बेखायनो बेखौ लानानै जोङो राइट ट्रेकआव बोरै मावफुंनांगौ बिनि थाखाय जोंनि खामानिया सोलिगासिनो खुनु कमप्रमाइज गैया गभर्नमेन्टआ टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन खालायाबा नांगौ समाव जुदि मोजाङै मावफुङाब्ला बिनि थाखाय सोमावसारगोन होननानै बुंदों सोरबाया जोंखौ बायजोनिफ्राय बुंदों जोंनि माहारिनिनो सोरबा साफा सानैया दिनै बुंदों बिथांमोननि आइडिअल'जि प्रिन्सिपाला मा बिथांमोननि आफादा मा सानदोंमोन मा दैदेनदोंमोन बेखौ बिथांमोना बुजिनानै ला एबसुआ खुनु गावनि ट्रेक गावनि अन जि डिसिसननिफ्राय जोङो बिचलित जायाखै जोङो दोरोदाखै जोंनि जि मोनसे जाथि दानाय आरो जातीयताबाद आरो गेरेमसा माहारि मास्टार रेस आल्टिमेट गलसिम सहैनांगौनि थाखाय एबसुआ जेब्लाबो हाबा मावगोन आरो बे जोंनि फार्म डिसिसन आं बेखौ दिनै क्लियारै बुंबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्ट इउनियन बुसु इलेक्सन माने बिसायख'थि जालांदों आरो बे बिसायख'थिया गोबां बिथिंनिफ्राय नोजोर होनो गोनां आरो मोनसे डेम'क्रेसि देशआव स्टुडेन्ट कमिउनिटिनि गेजेराव डेम'क्रेटिक जि एक्सारसाइज बा देशनि नोगोरारि हिसाबै जि मोनसे पार्टिसिपेटरि जि मोनसे इलेक्सन प्रसेस मोनसे इउनिभार्सिटिखौ जौगाहोनांगौनि थाखाय मोनसे स्टुडेन्ट इउनियन बेयाव दानाय जायो आरो बे इउनियन बडिनि बिसायख'थियाव टीम प्रस्पेरिटिनि जिएस नेरसोन नार्जारिजों लोगोसे टीम डाइनेमिकनि जि माने प्रेसिडेन्ट क्रिस्टिना मसाहारि आरो गासै जिखिनि देरहादों टीम प्रस्पेरिटियाव गासै 7 देरहादों टीम डाइनेमिकआव 3 देरहादों आरो लोगोसे सासे इन्डिपेन्डेन्ट आं गासैबो देरहासार जानाय टीम प्रस्पेरिटि एन्ड टीम डाइनेमिक बिथांमोननि जिएस आर प्रेसिडेन्टनो आङो गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ हामलायनाय आरो कंग्रेचुलेसन बावदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो बेबायदि बिसायख'थिया कलेज लेभेलनि स्टुडेन्टनि गेजेरजों जाहाथे फ्रि एन्ड फेयार जायो मोनसे इन्डिपेन्डेन्ट माने डेम'क्रेटिक मोनसे एक्सारसाइजआ जायो बेखौ जों जेब्लाबो मिजिं थिबोदों बड'लेण्ड इउनिभार्सिटि इउनिट कमिटि एबसुआ टीम प्रस्पेरिटिखौ मदद होदोंमोन थोंजोङै आरो बेयाव माने इउनिभार्सिटिनि सार्थ आरो जौगानायनि थाखाय बेखौ बिथा खालामनानै बिथांमोना खामानि मावदों आरो बेयाव 7 देरहासार जानायखौ आङो गोजोननाय मोन्दों टीम डाइनेमिकआबो इउनिभार्सिटिनि जौगानायनि थाखायनो बिथांमोना एजेन्डा लानानै बिसायख'थियाव ओंखारदों आरो बिथांमोना देरहादों आं बिथांमोनखौबो साबायखर बावबाय आरो जों मिजिंथियो जे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फैबाय थानाय समाव जाहाथे मोजां परिबेस मोजां थासारि जों मोननो हायो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरखौ होखारनांगौनि थाखाय बा बेखौ रिमुभ खालामनांगौनि थाखाय जोंनि जि दाबि बे दाबिया दिनैसिमबो कन्टिनिउ दङ थांनाय 20 अक्ट'बराव आसामनि रायजो बेंगिरि गुलाबचन्द काटारिया जोंजों रायलायदों बिटिआरनि सरकार एबसु बर' थुनलाइ आफादजों आरो बिथाङा जोंनो कमिटमेन्ट होदोंमोन जे नभेम्बर दाननि गेजेराव भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिं बिथाङा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय रिमुभ जागोन आरो बिथाङा जिहेतु दाय मावदों बिथाङा जिहेतु क्रिमिनेल अफेन्सआव गोलैदों बिनि थाखाय खुनु कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा होननानै रायजो बेंगिरि गुलाबचन्द काटारिया जोंनो कमिटमेन्ट होदों कमिटमेन्ट मथे बिथाङा खामानि मावनांगौ जोंनि दाबिया दाबो दङ आरो जोङो वेट खालामदों जुदि राइट टाइमाव बिथांखौ रिमुभ खालामा जोंनि जे गणतान्त्रिक आन्दलनमोन बे कन्टिनिउ जाफिनगोन आं बे बाथ्राखौ स्पष्ट बुंबाय आरो फैबाय थानाय समाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ बिश्वमाननि बा भारतनि लेभेलाव नेसनेल लेभेलाव लांनो थाखाय दिनै नाक एसेसमेन्ट फैबाय बिनि सिगाङाव 12B स्टेटास मोनबाय बेयाव जिखिनि टिचिं नन टिचिं फेकाल्टि एपइन्टमेन्ट होनांगौ इनफ्रास्ट्राक्चार डेभेलप खालामनांगौ बिनि थाखाय स्टुडेन्ट इउनियनजों लोगोसे बायजोनिफ्राय एबसुआ मदद खालामगोन आरो इउनिभार्सिटि जि अथ'रिटि दङ जि एकाडेमिक लेभेल दङ बे गासैबो दिगाव भाइस चेन्सेलर रेजिस्ट्रार बिथांमोना रल लानानै खामानि मावनांगौ नाथाय दिनैनि समाव दानि आथिखालनि भाइस चेन्सेलरा रिमुभ जानांगौ आरो जोंनो गोदान भाइस चेन्सेलर थिसननायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव बेस्ट अफ द बेस्ट इउनिभार्सिटि हिसाबै एस्टाब्लिश खालामनायनि मोनसे नजिर क्रिएट खालामनांगौ होननानै आङो बयखौबो आपिल खालामो सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो ABSU जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज ABSU जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन
ABSU जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। ABSU जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।